खुलुमबाय सुनाफोर गिबियावनो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थालायबाय नै जोंहा आमथिसुवानि मा जानोसैलाय थाइजौ खान्थाल आनारस नै बायनायसो लोगोफोर बियो खान्थाला न'नि थाइजौआबो न'नि आरो जानोसै जोंहा लोगोफोर नायलांदोलाय जोंहा आनारस फिथाइ जानो नागिरबाय आमथिसुवानि गोदै ना गोखै जाबासो मिन्थिगोन हानानै जानोसै नै जोंहा आनारस जानोसै आमथिसुवानि दहाय थाइजौ जाखांबाय आं थाइजौ जानायखौ खिथायासै दिनै बिनानाव आलासि आनारस जानगासिनो बिनानाव आलासि फैदों बिसिबां ल'खा फुलियाव मानसिफोर गिदिरला जानाय नङा नै जोंहा आमथिसुवानि खान्थाल थाइजौ आनारस जानोसैलाय नोंसोरबो सेस मोनजोब्बाय मैथा बांगालबो खानानै लायबाय आङो मैथा बांगाल एसे एवनोसै अमा बेदर फ्राय दालि जल संसै दिनै लोगोफोर आंहा दिनैहाय दालि ओंख्रि संसै नै दालि लाबाय नै अमाखौ रुनानै सुनानै लाखांबाय अमा बेदर फ्राय एवनोसै लोगोफोर अमा एवबाय नै खांख्रिखला आलु अमा लोगोफोर आंहा संगासिनो दालि जल संबाय अमा बेदर फ्राय नै अमाया मोनबाय आंना अमा फ्राया दालिया मोनबाय आंना मैथा बांगाल ना मोनजोब्बाय लोगोफोर आंना गासिबो दालिबो अमा बेदरबो मैथा बांगालजों नाजोंबो मोनजोब्बाय जानांसिगोन ओंखाम जानोसै खुरबाय जोंहा लोगो सासे ओंखाम जाबाय लोगोफोर